खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 आगस्ट शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सुथुरा नोंथांनि माबाफोर हानि खालामनो हागौ। सुबुंफोरनि नोजोरनिफ्राय गोजानाव था। वृष राशि। मावनो लानाय खामानिफोरा फैमाल थांनो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांनो हागौ। रां खरसानि सायाव नोजोर लाखिनाया गाहाम। कर्कट राशि। खामानि मावनो थाखाय गोहो बोलो मोनगोन। देहायारि सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन। सिंह राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांना गिखांनाय मोननो हागौ। सांग्राङै खामानि मावनांगोन। कन्या राशि। आसा खालामना थानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। गोसोखौ शान्ति मोनगोन। तुला राशि। हरखाबै गाज्रि थासारियाव गोग्लैनो हागौ। गोसोआव खामखांनाय फैगोन। वृश्चिक राशि। जिउआरि राहायाव बायदि खाबु मोननो हागौ। जिउ राहायाव जौगानाय फैगोन। धनु राशि। नोंथांनि मोजांखौ नुना बिफाया सुखुआव फैगोन। मोजां सान। मकर राशि। नंखाय बाथ्राखौ लानानै सुबुंफोरा बांसावनो हागौ। सांग्राङै थानांगोन। कुम्भ राशि। गोबां जेंना जेंसि सहायनांनो हागौ। जोबोद दुखुनि सान। आरो मीन राशि। गोनांथार खामानिनि थाखाय सोरजोंबा जगाजग खालामनांनो हागौ। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायावबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।